दानसे आवगायावनो मास मोनसेसो सिगांनिफ्रायनो मासे मैदेर फिसाया बांद्राय फिसाद्रायबो नङा एसे गिदिर आदार जानो हायो बे माइ फोथाराव माइफोरखौ जायो सम सम एसे बिदिनो पाब्लिकफ्राबो होसोथिंलाबायनानै एसे बेयाव एसे माबा जायो होसोथिंलाबायबाय थायो मैदेराबो माइ जालाबायबाय थायो नालाय दा बेखौ जों सिगाङावनो बिमानो हरफिनदोंमोन बा फालोआव हगारना होफिनदोंमोन जोङो खिन्थु बे मैदेर फिसाया आरोबाव फैफिननानै दिनै बे सान्थिपुर ओनसोलाव मोनसे माइ फोथाराव बेयो थालांदोंमोन आरो हराव फैनायाव थालांदोंमोन बे मैदेर फिसाखौ जों दा हमबाय हमनानै जों दा बे मैदेर फिसाखौ जों दा रेस्किउ सेन्टाराव दैथायहरनाय जागोन ट्रिटमेन्टखौ थारैनो माबा मोनसे जादोंबा एग्जामिन खालामनानै जितु जोंहा रेस्किउ सेन्टाराव डक्टरफ्रा थाखायो दा बिथांमोनासो मिथिगोन ट्रिटमेन्ट लानांगौबा बिथांमोना लागोन नंगौ दिनै गैयाब्लाबो दान मोनसेसोनि मैदेर फिसा नैबे सान्थिपुर ओनसोलाव थालांदोंमोन बेखौहाय दिनै रेस्किउ खालामनाय जाबाय डिपार्टमेन्ट आरो जोंबो लकेल NGO हिसाबै जोंबो हेफाजाब खालामबाय जों मदद खालामबाय फुंनि समनिफ्रायनो जोङो दङमोन आरो जोङो जथेस्थ' माने जोङो नायदों आरो डिपार्टमेन्टजों लोगोसे बे मैदेर फिसाखौ रेस्किउ खालामनाय जाबाय आरो बेखौ दायो रेन्जारा बुंनाय बायदि बावैसो दायो रेस्किउ सेन्टाराव दैथायहरनाय जागोन आरो बिनि देहाफोराव माबाफोर जादोंब्ला निस्सय ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन दा जोंबो लकेल NGO हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों बर्थमानथ' बे मैदेर फिसाया जेबो माने इसेबां मेजर दुखु मोनाखै मोजाङै मोजां रेस्किउ खालामनो हाबाय बेनिखायनो जों NGO जानानै आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो NGO बा डिपार्टमेन्टजों लोगोसे बे मैदेरखौ रेस्किउ खालामनायाव गोबां हेफाजाब खालामबाय